जोंनि जि फार्स्ट ISPL बियो जोबनायनि फारसे फैगासिनो दङ। दिनै मोननै जायगायाव क'क्राझार आरो डिमाकुसियाव सेमि फाइनाल जागोन आरो बिनि उनाव 22 तारिखआव मसलपुराव थार्ड प्लेसनि थाखाय जागोन। दा बिनि उनाव 23rd जि क्लोजिं सेरेमनि एबा फाइनाल गेमा क'क्राझाराव जागोन, जेराव चिफ मिनिस्टारा गाहाय आलासि महरै बाहागो लादों। जोङो फार्स्ट ISPL खौ खुंनानै जोंनि मोन्दांथिया जोबोद क्लियार जादों जे गमामायैनो बड'लेण्डआव फुटबलनि थाखाय जोबोद मोनसे गोख्रों मोनसे जोङो थासारि दङ आरो बे थासारिखौ मोजाङै बाहायनो हायोब्ला जोंनि ओनसोला जोबोद जौगालांगोन स्पर्ट्सआव आरो बिसेसके जोंनि जायफोर प्लेयार्स बिथांमोना नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय मोजां सुजुग मोनगोन। दा बेनिखायनो नैबे ISPL नि उनावनो जोङो मोनबा फुटबल एकाडेमि गायसननायनि जि प्लेनिं बेखौ आरोबाव मोजाङैनो जोङो बेखौ प्लान खालामगोन आरो देग्लाय बोसोरावनो फ्राय जोबनायथिंजाय डिसेम्बराव गंनै जायगायाव जोङो फुटबल एकाडेमिखौ स्टार्ट खालामगोन आरो 23rd आरोबाव गंथाम गासै गंबा फुटबल एकाडेमिखौ जों स्टार्ट खालामगोन। बेजों नुबाय थांनाय जेब्ला नोंथाङा जे सासनाव फैदों अब्ला बै समाव बुलुरनि मोनसे गेलेनायखौ नोंथांमोना जागायजेनदोंमोन, खिन्थु दिनै साबजाना थाबाय। नैबे ISPLआबो बिदि थाबथागोन नामा? मा होनदोंमोन? थांनाय जेब्ला सासनाव फैदों अब्ला बै समाव बुलुर गेलेनायखौ नोंथांमोना जागायजेनदोंमोन मोनसे बिराद गुवारै भलिबल नैबे ISPLआव बिदि थाबथागोन नामा? ना, भलिबला मोनसे ट्रायलमोन जोंनियाव, खिन्थु भलिबलनिख्रुइ फुटबला जोंनि जायगायाव जोबोद पपुलार आरो जोंनि प्लेयार्सफोरा गेलेनानै जोबोद मोजां मोनो। दा नंखायनो फुटबलखौ जोङो मोजाङैनो अर्गानाइज खालामनो हायोब्ला बेवहाय गोबां अनजिमानि जोंनि लाइमोनफ्रा बेयाव बाहागो लानो हागोन आरो बेखौ जोङो जोंनियावबो मोनसे मोजां FC नि गोनांथि दङ, जायनिखि नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो हायो। दा बे FC नि थाखायबो जों सिन्था खालामगोन आरो मेक्सिमाम जोंनि लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन जायगायाव ट्रेनिं होनानै जाहाथे इन्डियानि गुबुन गुबुन FC फ्राव गेलेनो हायो आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो हायो। बिनि थाखाय बड'लेण्ड गभर्नमेन्टआ जोङो स्ट्रंलि अर्गानाइज खालामनो थाखाय खामानि मावगोन। जोंनि गभर्नमेन्टआ जोबोद गोसो होदों, मानोना थांनाय गोलाव समाव बड'लेण्ड ओनसोलाव बायदिसिना गाज्रि थासारिनि थाखाय लेखा फरायनायावबो बारा जोंनि लाइमोनफ्रा एबा जोंनि फरायसाफ्रा गोसो होनो खाबु मोनाखैमोन। दा बेनिखायनो जोङो सोलोंथाइनि बिथिङावबो जथेस्थ' गोसो होदों आरो टेक्न'लजि बिखेखके टेक्निकेल इडुकेसन बेवहायबो जोङो गोसो होदों आरो देग्लाय बोसोराव 1000 फ्राय 1000 स्कुल 1000 स्कुलखौ जों एडाप्ट खालामदों आरो नोंथांमोना नुनो मोनदों जे अलरेडि जोङो UPSC नि थाखाय कचिं, IIT नि थाखाय कचिं आरो मेडिकेलनि थाखाय कचिं जों स्टार्ट खालामगोन। बिनिफ्राय रिसार्च जायफोर फेल' बिथांमोनखौबो जोङो हेल्प खालामनो नागिरदों आरो लेंगुवेज लिटारेचार जौगानायनि थाखाय गंथाम आर्काइभ जोङो देग्लाय बोसोरावनो स्टार्ट खालामनो नागिरदों। मोनसे जाबाय बर'फोरनि हिस्ट्रि जारिमिनखौ नुनो मोननाय मोनसे आर्काइभ जों स्टार्ट खालामगोन, लेंगुवेज लिटारेचारनि मोनसे आर्काइभ आरो मुभमेन्टनि हिस्ट्रिखौ जोङो प्रिजार्भ खालामनो थाखाय आर्काइभ, जों मोनथाम आर्काइभखौ अलरेडि जों स्टार्ट खालामगोन।